थारैनो बर' हारिया सोरनिबा नोजोर नांबाय नामा? मानो मोनसेनि उनाव मोनसे खैफोदा बाहा लादों बर'नि गेजेराव? दासान्दि बर'फोरनि गेजेराव बुथारजानाय गोमानायनिल' खौरांफोरा जोंनि थासारिखौ गिथावना खालामदों। बेबायदि समावनो चिराङाव हरखाब बिमा फिसा सानैबो गोमानाया ओनसोलखौनो सोमोनांहोदों आरो साननो गोनां खालामदों। नोंगौ, चिरां बिजनिनि सिङाव थानाय नदियापारा गामिनि प्रेमजित बसुमतारीनि बिसि रश्मि रेखा नार्जारी आरो फिसाज्ला आर्यन बसुमतारीया थांनाय 10 आगस्ट शुक्रबारनि बेलासे 4:30 रिंगानिफ्राय हरखाब गोमानानै दं। फोरमायनाय बादिब्ला रश्मि रेखा नार्जारीया चिरांनि बेंटल गेटआव दख'ना दखान होयोमोन आरो गोमानाय समाव बङाइनि न'आव दंमोन। नख'रनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला गोमानाय रश्मि रेखा नार्जारीनि मबाइल, रांनि बेगफोरा न'आवनो दं आरो फिसाज्लानि लेखा बेगफोरा लेथेर फेथेरै रुमावनो दंमोन होनना फोरमायहरदों। नख'रनि सुबुंफ्रा बहाबाफोर सोरबा नुसनबायोब्ला 7002259044 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।